जोङो बयबो चेक खालामनानै लानो हासिगोन PM किसाननि फाइनाल आपडेट ओंखारनानै फैबाय जाहैदों। स' PM इभेन्ट्सआवहाय थांनि थ' बेवहाय हाबहैबाय आरो खेवदोनै वेबसाइटखौ खेवनाय लोगो लोगोनो गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आङो फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन। बिदिब्ला जागायलांदिनि आरो आपडेट्सआ मानि सायाव जागोन निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय आरो आङो दाखालि बुंखादोंमोन मोनसे भिडिअ'आवहाय थ' आपडेट्स मोनोबा लानानै फैगोन। थ' आङो एसे कनफिउस जाबाय थादोंमोन आरो गोनो गोथो थ' लाबोगोन लाबोआ थेवबो आङो फाइनाल बेबायदि भिडिअ'सफोर मोननायखाय आरो आपडेट्स मोननायखाय नैबे भिडिअ'सखौ आं लानानै फैनाय जाबाय। थ' जायफ्रा मोजां मोनो नायलांदो। बिनि सिगां आङो फंनैसो बाथ्रा आंनि पार्सनेल आङो एसे शेयार खालामनो सानदों आरोना लोगोफोर। आङो बिराद समस्यायाव दङ आरो एकदम एसे टेनसनाव दङ आं माने थ' सानबाबो माने बेबायदि सानख'नो हायि बायदि जानानै दङ आरोना। मानो होननानै बुङोब्ला आङो बिखेखे मोजाङै भिडिअ शुट खालामनो हाला थ' बिराद समस्यायाव गोलैदों। ओरैबायदि माने आंना थाबोदों माने जिथुनाखि माइक्र'फन बेबो थाबोदों आरो लोगोसे दा आं जि जायगायाव दंफैयो आंनि खाथियाव थानायफ्रा ओरैबायदि दावराव खालामो थ' बिनि थाखायनो आङो भिडिअसखौनो बानायनो हाला बेबायदि जानानै दङ आरोना। थ' दा समस्यायाव गोलैनानै दं। उपाय गैया बिदिनो सोलिगासिनो आरोना। दिनैहाय आङो डिउटिबो खालामनाय जायाखै। जोंनिया माने डिउटियाबो बिराद स्ट्रिक्ट। अखा हागासिनो माने ड्रेस पार्टि बेबायदि आङो जिफोरखौहाय एसे सुनो हायाखै सुस्रांनाय जायाखै आरोना। थ' बिनि थाखायनो आङो डिउटियाव दिनैहाय थांनाय जायासै। थ' एसे माने स्टेन्डार्ड थानो गोनां जायो। डिसिप्लिन मेनटेनेन्स खालामनांगौ जायो आरो दा बिनि थाखायनो आङो एसे माने बिराद प्रब्लेमाव गोलैनानै दं। जियानो हक आङो शेयार खालामबाय आंबो थाबैनो थांफिनगोन। स' बेलेग माने बेबायदि खामानिफोर आं मावनो गोसो गैला। स' माने नैबे आङो भिडिअसआवनो नांगासिनो आरोना। थ' नोंथांमोना एसे अननानै शेयार खालामनानै हो आंबो जेन फैबाय थानाय दिनफोरावहाय मोजांनिफ्राय मोजां बेबायदिनो भिडिअसफोर शुट खालामनो हायो आरो बानायलांनो हायो ना। थ' नोंथांमोना अननानै एसे शेयार खालामनानै हो बे भिडिअखौ आङो खावलायनाय थाबाय। थ' आपडेट्सआ जोंहा ओंखारनानै फैबाय। PM किसाननि जिथु 20 नम्बर इनस्टलमेन्ट मोननो थांगासिनो दङ। स' 2 आगस्टआवनो जोङो मोनगोन। जोंहा लकेसनाबो ओंखारनानै फैखाबाय। थ' आङो एसे क्लिप्सआवबो होनानै होदों आरो उनथिंजायबो आङो होनानै होगोन आरोना। थ' आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। बयबो मोनगोन जायफ्रा मोनबाय थाखायो बयबो मोनजोबगोन। KYC थायोब्लानो जोङो बयबो मोनो आरोना। एक्टिभ प्रसेसआ जुदि जोंहा येस जानानै दङब्ला जेबो टेनसन गैया। स' लेन्ड सेडिं गासिबो जुदि अकेबा टेनसन गैया आरोना। थ' मोनगोन। नेनानै थादो 2 आगस्टआवनो जोङो मोननो थांगासिनो दङ। थ' बारा दिन गैला साननैसोल'सै ना। थ' बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ लाबोबाय गोसो गैथ्रामोन बिराद माने आं एसे टेनसनाव दङ आरोना। थ' जियानो हक नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय। जोङो बयबो चेक खालामनानै लानो हासिगोन PM किसाननि फाइनाल आपडेट ओंखारनानै फैबाय जाहैदों। स' PM इभेन्ट्सआवहाय थांनि थ' बेवहाय हाबहैबाय आरो खेवदोनै वेबसाइटखौ खेवनाय लोगो लोगोनो जोङो बेवहाय नुनो मोनो ट्रान्सफार अफ 20 इनस्टलमेन्ट टु more than 9.7 crore PM किसान बेनिफिसियारिस थिनो मोनदों। लकेसनाहाय जोंहा उत्तर प्रदेशनिफ्राय। स' जोङो बेवहाय नुनो मोनदों 2 आगस्टआव। थ' आपडेट्सआ ओंखारना फैदों दा नाथाय जोंनो बेखौ समासो मिथिहोसिगोन आरोना। थ' जोङो एकाउन्टआव फैबासो गोसोखौ एसे मोजां मोनोना।